हाय XBLT मेमोरियल पार्क लुफुंनायनि थाखाय दिनै अन्थाइ खम्बा गायसनदों। गिबि गिबि खुलुमबाय जे XBLT मेमोरियल पार्क दिनैहाय जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बा जोंनि BPF राजनिति दोलोनि सरकार जानाय गोदानै जानाय लोगो लोगोनो दिनै बे मेमोरियल पार्कखौ गायसनबाय। दिनै खुब रंजाथाव दिन होननानै जों बुंनांगोन। मानो होनोबा दिनैनि जे परिबेस, दिनैनि जे बे थासारि बेखौ बिथांमोन बा XBLTफोर बिथांमोननि गोसो मोदोम जिउ होनानै बावसोमलांनानै दिनै मुंख्लं जालांनायफोरनि बेवहाय 100% बेवहाय कन्ट्रिबिउसन दं। मानो होनोबा थांनाय गोबाव सम जे आन्दलन, बे आन्दलनजों जड़ित जानानै बिथांमोना दिनैनि बे BTCनि जे महर बेखौ बिथांमोननि 100% कन्ट्रिबिउसन दं। दा बेनि असिलायैनो दिनै बिथांमोनखौ गोथां महरै बा गोथाङै दोननो बिथांमोननि जिउ जारिमिनखौ गोथाङै दोननो थाखाय दिनै बे थांखि, बे उद्देश्यजों दिनै बे मेमोरियल पार्कखौ बानायनाय जादों। आसा खालामदों निस्सय फैबाय थानाय जेनेरेसना BLT होनोबा बा BLTआ मा जिनिस, BLTआ सोरमोन, BLTआ मामोन, मा थांखिजों BLTखौ बानायनाय जायामोन, बेखौ निस्सय जोंनि इयुन जोलैया बे पार्कआव हयथ' फैनानै मा होननानै सोंथि सोङोबा निस्सय जों बयबो मिथिनो हागोन। बे असिलायैनो जोङो दिनैहाय बे मेमोरियल पार्कखौ बानायनाय जादों आरो खुब गाहाम जादों, खुब मोजां जादों, बाख्नायथाव। आंबो BTCनि सासे EM हिसाबै बा BTCनि सासे नोगोरारि हिसाबै आङो गिबि आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ आङो साबायखर बावदों। माबायदि फेसिलिटि जागोन बेयाव दावबायफैनो हानाय माबा मोनसे साजायनाय डिजाइन खालामनाय? बेवहायथ' साजायनायाथ' साजायखागोन। मानो साजायनो, दानि आधुनिक जे पार्क बेखौ जोङो बानायगोन। मानगोनां हाग्रामा महिलारि सारा एसे सिगां बिबुंथियाव बुंखाबाय 30 कौटि थाखानि बे मोनसे पार्क जागोन। दा सिगां किस्ति हिसाबै, सिगां इनस्टलमेन्ट हिसाबै 10 crore बेवहाय सेंसन होनाय जाबाय। खुब गाहाम जागोन होननानै जों मिजिंथिदों। BLT मेमोरियल मोनसे पार्क लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खम्बा गायसनदों। जोबोद गोजोनथाव बा जोंनि थाखाय मोनसे जे समाव जोंनि BLTफ्रा BTCनि थाखाय बा बड'लेण्डनि थाखाय मोनसे सोमावसारनाय जादोंमोन आरो बे समाव बे BLTखौनो जोंनिनो मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा मोनसे समाव दैदेनबोदोंमोन। बिथाङानो बिथांनि निति आदर्शजोंनो बे सोलिबोदोंमोन। BLTआ मोनसे ओरैबायदि डिसिप्लिन मोनसे संगठनमोन, जायनि फलाव 2003 मायथाइनि फेब्रुवारि 10 तारिख दानाव जोंहा मोनसे BTC एकर्ड जालांदों आरो बे एकर्डआनो दिनैसिम जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बा BTCआव बेनो दिनै जोङो बिराद मोजां आयेनगत भाबै जों सालायगासिनो दङ। दिनै सालायै 15 बोसोर 20 बोसोर बारबाय। दा गतिके जोंनि बै बिर जोहोलावमोनखौ जों गोसोखांनांगोन। बेनिखायनो सारा जेब्लाबो बड'लेण्डनि आन्दलनाव जेसेबां सोमावसारनाय, नट अनलि BLT, एबसुनि सोमावसारनायावबो गोबांथार रुंसारि जाबोदों। दिनै गहपुर हालामाव गोबांथार जोंनि बर'नि सायाव अयथासार जाबोदों बा बिभिन्न जायगायाव आन्दलनजों जुरित लानानै सारा जेब्लाबो गोसोखाङो हारिनि आन्दलनाव। ओंखायनो दिनै गोसोखांनायनि थाखाय मोनफ्रोमबो सोमावसारनायनि मुंख्लं जालांनायनि बिर जोहोलावफोर बिसोरनि मुङावबो मोनफा मोनफा पार्क बिदिनो बानायगासिनो। थिग बेबायदि दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव नेसनेल हाइवेनि साखाथियावनो मोनसे BLTनि मोनसे मेमोरियल पार्क दाफुंसारनो हाबाय आरो सारा गोबांथार जायगायाव बेबायदि मेमोरियल पार्क दागोन। बड'लेण्ड मुभमेन्टआव जेसेबां रुंसारि जालांदों बिथांमोननि मुङावबो सारा अलरेडि देबरगाव सिमेट्रियै मोनसे दानानै होखाबाय। सिमेट्रियाबो मोनसे पार्क बादि जाखाबाय आरो सारा आरोबाव सानबावदों माखासे सिनियर लिडारनि नामैबो मोनसे पार्क बानायगोन होननानै। जेरेखम जोहोलाव प्रेमसिं ब्रह्म आरो गोबांथार बेबायदिनो जाय मोनसे समाव हारिनि जाथिनि आन्दलनाव जड़ित गोनां बिनि मुङाव मोनफा मोनफा
पार्क मेम'रियेल दालांनो सेस्था खालामनो आरो बे सारा मानगोनां हाग्रामा महिलार सारा बेखौ जाफुंसार होखागोन आरो बेनि गावनि थांखिखा मोनफ्रोमबो जेसेबां आन्दलनाव आइजो माहारि हक बा जोंनि हौवाफोरानो हक जेसेबां रुंसारि जालांनाय बिथांमोननि मुङाव मोनफा मोनफा पार्क दालांनो थाखाय सारा साखाफारा जादों। बेसेबां खौथि रांजों माबायदि डिजाइनाव बानायनाय? बेखौथ' अलरेडि दहाय मिटिङावबो सारा डिक्लेयार खालामना लांखाबाय 30+ गेजेराव बानायगोन। टटेल बेहाय आं मिथिनो मोन्दों 66 बिगासो दङ आरो बे 66 बिगायावनो गासिबो बे 30+ करोड़नि सिङावनो फेस बाय फेस बेखौ अलरेडि डायग्रामा बानायखाबाय। फेस मोनथाम नुदों आङो। फार्स्ट फेसआव 10 कौटि बिटिसि सरकारनिफ्राय होग्रोनाय जासिगोन। बिनि उनाव नेक्स्ट फेसआव अनादार 10 करोड़ आरो बिनिफ्राय थार्ड फेसआव बिदिनो अनादार 10 to 15 करोड़ टटेलि बिदिनो 30-35 करोड़नि बिथोराव बे पार्कखौ समायना रमायना BLT मेम'रियेल पार्क बानायगोन सारा गोबांथ' सिन्था धारा खालामदों। जेरै नट अनलि जोंनि बर' माहारिनि गेजेराव नङा सारा बिभिन्न जाथि जनगोष्ठीनिबो सिन्था धारा खालामगासिनो। जेरै डक्टर भुपेन हाज'रिकानि मुङावबो मोनसे पार्क बानायनो नागिरदों आरो बावैसो जोंनि आसामनि मोनसे आइकनिक सिंगार मानगोनां जुबिन दा बिथांनिबो सारा अलरेडि हा होखाबाय। बिथांनिबो नामावबो मोनसे गिदिर पार्क बानायगोन सारा। थेंक इउ।